जि मोनसे क्वालिटी मिशननि जि अबजेक्टिभ 2006 मायथाइनिफ्राय दुलाराय बर' फरायसा थांनाय 2006 मायथाइनि इनिशिएटिभआव दुलाराय मिशन क्वालिटी एडुकेशन गुनगोनां सोलोंथाइनि मावथांखि इनिशिएटिभ बेखौ मिशन क्वालिटी कन्टिन्युअसलि सोलोंथाइनि मावथांखि बर' मिडियाम बा बर' बिजोङाव जों क्वालिटी एडुकेशन लाबोनायनि थांखिजों बर' मिडियाम बा बर' सरकारि स्कुल क्वालिटी एडुकेशन लाबोनायनि थांखि मोनथाम केटेगरिनि जोङो स्कुल जिहेतु सरकारि बर' मिडियाम प्राइभेट स्कुल आरो मोनसे कम्पिटिटिभ केटेगरिनि जोङो जि मोनसे आरो बर' मिडियामफोरनि गेजेराव क्वालिटीनि जि मोनसे कम्पिटिशन जि मोनसे आरो बेजों लोगोसे स्टुडेन्टफोरनि गेजेराव क्वालिटीनि जि मोनसे कम्पिटिशन मेडिकेल इन्जिनियारिं आरो बेजों लोगोसे बेंकिं जे सेन्ट्रेल रेलवे सार्भिसफोर दङ आरो मेडिकेल इन्जिनियारिं हारि दानायनि बेंकिं जि मोनसे रेलवे बड'फानि जि मोनसे माहारिखौ गेरेमसा हारि दानायनि नोजोर होनानै बड'फानि जि मोनसे थांखि बे थांखिखौ बे मिशननि गेजेरजों नोजोर होनानै बर' फरायसा फरायसुलिखौ गुनगोनां सोलोंथाइ होनायनि बे मिशननि गेजेरजों आरो बे बर' फरायसा फरायसुलिखौ गुनगोनां सोलोंथाइ होनायनि मोनसे स्टुडेन्टफोरनि गेजेराव मटिभेसन आरो बे कम्पिटिटिभ माइन्डसेटखौ आरो बिथांमोना जाहाथे एनकारेजमेन्टनि गेजेराव मटिभेसन मोनसे थांखियाव कमल कुमार ब्रह्म आरो बिथांमोना जाहाथे एनकारेजमेन्ट मोनो बे मोनसे थांखियाव कमल कुमार ब्रह्म जाय जोंनि सासे थुनलाइगिरि गेदेमा आरो शिक्षाबिद जाय महान सुबुंनि थुनलाइगिरि बे बान्थाखौ बावदों आरो देग्लाय बोसोराव बे महान सुबुंनि मुङाव बे बान्थाखौ कमल कुमार देग्लाय बोसोराव 2025 कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ आरो 93.something नयन कुमार बर'आ जोङो दिनै इउएन एकाडेमिनिफ्राय आरो गिबि मासियाव आवग्रिनो हादों नयन कुमार जिल्लानि फरायसा फरायसुलि एकाडेमिनिफ्राय गिबि मासियाव आवग्रिनो हादों नायदों जोङो जे देग्लाय जिल्लानि फरायसा फरायसुलिया मासियाव सिगांनि रुजुनायाव एसे नायदों जोङो जे देग्लाय बोसोराव मेट्रिकनि रिजाल्टआ आसाम नाङैनो गुबुन फारसे सिगांनि रुजुनायाव एसे गुनु उत्सबनि रिजाल्टआबो बिटिआर ओनसोलाव माखासे जिल्लायाव मोजां नङा गुनु उत्सबनि रिजाल्टआबो गासै बिटिआर ओनसोलाव दुलाराय बर' माखासे जिल्लायाव मोजां नङा कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था गासै बिथिंखौ नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफादा सोलिबाय थागोन कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था समाजाव हारियाव फरायसा फरायसुलिफोरखौ आरो थागोन बांसिन गुन गोनां समाजाव हारियाव लाबोनो थाखाय गियान आरजिनो थाखाय बिथांमोननि जिउआव बांसिन गुन गोनां जानाय लाबोनो थाखाय गियान आरजिनो थाखाय बिथांमोननि जिउआव मोजां आखल गोनां जानाय मोजां गुनि गियानि व्यक्ति सम्पद बे सासे रिसोर्सखौ दाना होनायनि बिबाना मोजां गुनि गियानि व्यक्ति गार्जेननि रिसोर्सखौ दाना होनायनि बिबाना आरो एन्टायर एनभायरनमेन्टखौ जोङो बिल्डआप खालामो गार्जेननि दा बेखायनो जों आरो फोरोंगिरिनि थांखि लादों आरो एन्टायर एनभायरनमेन्टखौ जोङो बिल्डआप खालामो बेनिखायनो जोङो दिनै आरोबाव थांखि लादों मैखोमनिफ्राय मैखोमसिन फरायसा आरो जोङो बांसिन हाबा मावगोन मैखोमनिफ्राय जाहाथे इयुनाव आरो बांसिन जोङो जि मोनसे क्वालिटी मिशननि जि अबजेक्टिभ जाहाथे इयुनाव बांसिन जोंनि